रायलायबाय नै लेडिस ड्राइभार मिथिया मेन्टेला मुबा लाङो नै मेन्टेला ओइनै जोंनिया ड्राइभारा फुजायाव सोरनोबा नांगौबा मुबाफोर खोब गावस्रासो इथिं जना लासिदो ओमफ्राय ओथोनसो इथिं ज'थ' आं होनदोंमोन ना मायानो भिडिअ खालामनो हादोंमोन दे सोलाय दा सोलायना जगोन फरायदो लेडिससो जोंनिया रावबो गैया लेडिसफोरदोनो बेरायलायबाय थानांगो खाहाया जोंनि मोसानायखौ दंख' खालामना होदो फायनानै पाइलट लेडिस पाइलट आइनायाव र' आइनायाव ओइनै आइनायाव नायबाय थाइखो ओइनै हेथेलायो खासे बे थांहोगोन भाराखौ नोंलाय नों मा होगोन आंनो सिलिका थाइसे होगोन सिलिकासो नैबे इथा पार्टि जोंनि सोरनोबा इथा पार्टि होनो ना इथा पार्टि पार्टिसो होनो पार्टि होना इथा पार्टि नै थांगासिनो जोङो मोनहैसिगोन माया मेन्टेला फटक साफायोनो माखोबा गस्ला गानना फैदो ओमफ्राय नै खासि बिबार आतुलै जों खनसे सिरि जोबायमोन नायो सिरि हांबायमोन दा सिरि हांबाय ओइ नै खासि बिबारखौ नाय वाव जि गुफुर गुफुर खानाय मोननाय बायदि दै माबा दै बोहैनाय बायदि नुदो दै ओमफ्राय नै पाइलटआ नोंथां हालादो पाइलटनि खोमाखौ आइना फिसा खिथिदां ओमफ्राय मोनसिगोन ओरैनो थास्लायस्लाय बेरायनो मा होनदों टार्निं दोङो नैयाव नैखौनो होनो अर्जुन बोराय ओमफ्राय दा नै फिदिंसै आरो गारिखौ आस्ते नोगोर आस्ते गोसा लांगोन आं नोंसोरनिफ्राय मोनिखाया माबायाव मानिखौ जा माबायाव जागायावनो मोनिखाया मायासो यासो जों खाथिनियानो साफायनो रोङा यासो लंकानियासो मालाय इनथ' इफायबासो लंकानियासो आं बुङाखैना नंगौ नोंथांमोनहा मोजां दिन होमबा मोजां दिन दख'ना गानना गिदिरसो लोंजालायसिगोन दां गिता नै नोंखौ नै मा होनदो नै मा होनदो गिताखौ जोलोन जागोन दा इहोनसोदोंमोन आंखौ आंनाव थांगिदो साफायनो माइबारियाव नै खासि बिबारावनो आमदानि साफायनो हागौमोन नै माइबारिया बायदि दख'ना माबादो जिबो जाखागोन बासा दा फुजानि दख'नाफोरखौ इयावनो सिगां ओइ नै खासे ड्राइभाराबो गाननानै पस्ट ड्राइभाराबो ओइ ड्राइभार सिगां खिलाय दै बोहैनाय बायदि नुदो नै दैबाना नोंहा दा मोनसे भिडिअ मोनलायबायना दोननो थाखाय फेसबुकाव इमान गोलाव दोनगोन नामा नैथिं भाङा दलङा आंना मबाइला कामैला खासि बिबार दै गैया बारा ओइ दोङो जां नै खासि बिबार हालालै आन्दायजोब्बाय नामा ओरैनोसो नायनो फैदोंमोन नों गोजाननिफ्रायसो मोजां नुहुरोलै ओमफ्राय नै गारिखौ दा जागा मोनाखै मु दोननो माबादो जि मोजां जाहोगोन खेंख्राबो लांलाय लायो जोंना ड्राइभारानो अन्थाइ नागिर ओइ मु खारनायदों फटक साफायनो खारनायदों अन्थाइ नागिर आथिं साखा आथिंसो इयो आथिं मायाव गियो नैयाव खानायानो थिखांखायो नायदो र' जागोन ना जाया नायनि सानथाय हाबजोबगोन दखन नुवाखै नोङो लंपेन्टखौ नै लोगोफोर सानथाय दोंसियो मा जागोन दा लंपेन्टआव हाबजोबगोन नै मालाय थिखांजोब्बाय हाब्बायानो सर्ट जायो खानाया ओइयाव खानाया सर्ट जायो खानाया सोरनिया माबा सर्ट जाबायनो नायनो सोरनिया सांनायनि खानाय सर्ट जादोनो बोरो दलङा बायबाय नङा मोनसे माबानि दोङोमोन ना दलङा नै मोनसेयाथ' मोनसे बाइक खारदो मालाबानो आरो मोनसे दंबावोमोन इबो गैला ना खानायखौ नायनो खानाया माबा उथिजोबदो
बा दै बारना ओइथिं थांनाय दंमोन नामा दै बारनायबालाय ओइथिंसो दोङो जां दै बारग्रा जागा ओइ नै जागा नायखोसो दे सामथाया हाबजोब्बाय दैयाव फटक साफाय इनै लथाब साफाया इस साफायगोनना फैदो साफायानो नङा नै खासे मानसिया जोंनि गामियाव बेसां फटक साफायनो फैयो नै मोजां द' माया मोजां नुदो मोजां जादों जायाखै बेनोथ' हाथाय ओंखारदो बेनोथ' आसियावसो थांनो मोनाखैनोखा दलं गैला इथिं नैथिं सिगांनो बायबाय सिगां माने खै बोसोरसो जाखो आं मिथिला दै इदि दलं बायनाया ओमफ्राय नैथिं मोनसे दोङोमोन तामुलपुर बाजारनि होननानै एलबाम बानायनाया इथिं दलं मोनसेखौ काटनि दलं दोङोमोन दा गैला इ दलङा हागौमोनथ' र' ओमफ्राय ना सारबाय थादो इथिं बार ओइलाय गोथौ जां माथो इनै इमान खासि बिबार बारनाय गोजा इनै इथिं दा जों थांगासिनो माथ'आ जिथिं लाङो इथिं थांगोन माया फटक साफायोनो नै दैमा बारनाय हिनजावफोरा दैमा बारनाय हिनजावफोरा आंना लंपेन्टानो सिजोबसिगोन दखन ओइ सिथोनलै सिगां आं खान्थाइ फिसा माबा हाबजोबखादो बरिया नांदोलै नोंसोरनि दैमायानो मटंगा दैमा ओइ नैथिं बारना हैनो बे लामाया इबेमोन ना दलं होनाया ओइथिंबो ना सारनाया दोङो भाङा दलं काटनि दलं दंमोन इथिं सफायबा ओइनिखिना इमान गोथौखायो गोथौ नङाथ' दैया एवबो दैमायावबो लायाखै माइ जोङो नावबायदि ओहो जोंखौ बारना हैनो हाया नागिरनो होनदो गाव माबा ओइलाय इथिं बारना हागोन जां आखायाव सेन्देल लानानै सेन्देल लाबाय नालाय इ दलङानोमोन र' इयाव दोङोमोन ना काटनि दलं इयावनो खामदोंमोन इयावबो साव दोङो ना गैया आंना इ सेन्देला गुगा खाबायमोन थ' ओइ सायाव गानगोन आं नै दलङा इखिनियानो बायस'नाय दलङा होद इखौसो नुहुरदों एब्लेलायना आं बासा सिमाङावलै इदिनो बासा बागुरुम्बा मोसानायखौ बासा गान रोजाबनो होलायलायदोनो ओमफ्राय आं सोंलायलायदों मायदानो नोङो सिमाङाव नों सोर रोजाबखो गानखो इदि होननानै ओमफ्राय आङो जालायदोनो सिमाङाव इदि नुदों बालां सिमाङाव नुदों गालांबाय ननसेन्सफोरा होद मोखौ सोयो मोखौ खियानो बेयावलाय इथिं खनायाव हरलाय मानसियालाय सोर खिफायगोन मोखौ खिनोलाय आं हाला बाल मोखौ खिखौनो सिनाय मोनला इसोरो बाल नै खिनि हाला जाबाय थादो मोखौ खि मानसि खि इ मोखौ खि नङा इयो सैमा मायबा खिसो मोनाममारदो जेनेबा मोखौ खिखौनो सिनाय मोनला आरो इसोर राननायखौ नै मोखौ खिया नै बे लेखा नै राननाया ओमफ्राय नै खिखौ नाय मानसि खिसो नायनो फैदो इयाव लेथ्रा बाथ्रानो इसोरनि खियो जाहां ना सारग्राफोरा बुरबुर इसोरनि खियो इसोरखौ सोङै थां आरो दुगैनो फैदो खानायाबो जोब्बाय नै खानाय सानाय हमथेबाय सासेया आथिङानो नै जि ब्र' ब्र' हाबखायो बालाया
ओइथिंनो बारना हानाय मोनबा ओइथिंनो बारना हागौमोन खानाया बोदोनो इनि खानाया नोंनि जायाखै नोंगा जादों नोंनाबो खाथियावबा सिनायो नायलाय स्रो स्रो र' जेरै बावथिरि फैयो मा दङ खानाय दिया कानेक्सन ओइ इदि बालाबारि दैमा खाथिफोराव फैनाया साखु ताखुबो लाबफाखानांगोलै साखु ताखु लाबनांगो एसे खुनु बिसास गैया माला फादिया होमबा नों मिथिगौमोनबा माबा लादों पिन गिदिर साखुखौ लाबनो बाहरदों नालाय पिन गिदिर लाबदो Sonanya mana? Itu kau bilang ke Hana sendiri. Jangan sini. Oh, saya boleh. Pilih. Saya enggak ada nanya. Kalau kamu sih. Kesini. Oh. Kecap. Beri kasih ini. Tanene. Mandi takkan mandi makan jade. नोंलाय खिथायाव देबो जामदो दे नांलायबाय थादो नै नांलाय थाबाय गिदिंलाबाय ओहो मोजां नुदो वाव मोजां नुदोंमोनथ' इसिबा सेलफि जानांदों ओमफ्राय इखोसो दा साफायनो रोंनायासो दा साफायनो रोंगोन ना रोङा गुफुर खालामनांगो फुल मादिबा हामा जादों खिथादो दा आरो थागोन ओमफ्राय ना सारग्राफोराबो इनिथिं खाथामखा आरो खासि थाबावनांगौमोन खाब्रैनि एक्टरफोरा खाथामल' दोङो नैथिं फटक साफायदो ओमफ्राय नैथिं दैमायाव ना सारगासिनो ओमफ्राय नैथिं मायाया ओमफ्राय नैथिं धनस्रि दैमा खासि बिबार गोजाननिफ्रायसो मोजां नुयो खाथियावबा मोजां नङा खुगाया मालाय ओमफ्राय नैथिं हमग्रा मा मोननै मबाइल नै नाहरजोब्बाय ओइ नों गावखौनो गवायाव थांनाय बायदि मोनदों नामा नों हो गयाव थांनाय बायदि मोनदों हो खारलाङो नै खासेया मादि खारो बोरो खारग्रायालाय नोंसोर खारनायानो बोरो ini गोजौसार मोखांमानि नांलाजोबनाय गैबा भिडिअ टाइम जासिगोन आया एमसिएलए जानांगौबा एमसिएलए जा ओइ नोंसोर मारै जानो जाङै ini kasih ini oh sak oh जोंनि आसामनि माबालै बाला सालायलायनाय रेलनि अबस्था बाला दै रानलायलायबायमोन बाङाय दै दय गाना फैनाया ini खासि ओइ इमान गोलाव नैबे साबियालाय गारिनि साबिया माबा गैखाला खानायखौ नायनायदोंमोन अ इथिं थांनो मुखागोन ना लोगोफोर थांलायनोसै जोङो नै दैमानिफ्राय दा ओमफ्राय बेटारि ओइथिंसो गिदिंनांगोन जों ओरै गिदिंनासो बेटारि गाखोनांगोन
जुदि नैथिंनो बारनो हायोमोनबा सर्टकाट जागौमोन आरो ओमफ्राय जों ओरै एसे गिदिंना आरो बारनांगोन आरो रिहार्सेल दोङो जोंनियाबो थौदो मान बार नैथिं बारना नायनि र' इथिं बारफेराखै बारनो हायो ना हाया बारना नायनि इथिं सेलफि लायनो र' दे थुलाय गोजौआव थुलाय दै बारनो थाखायनो ओइलाय हाब्बाय मालाय दसेनो मोनबाय गोथौ थलायानो मुथिंया र' आं थांनि होमबा एनथ' माथो इथिं थले होननानै जोंहानिखौ थांलाय फैलाय गावनिया दैमा खाथिनि न'थ' बेनिखायनो डेन्जार बिराद लं थांखादो इयो एनथ' डाइरेक्ट थांखादो नैखौ माथो ब्र' नै दाग्लाम गैखाला नैला सेन्देलनि अबस्था माइया बारा मोनबा है नै साफायना फैबाय जों गारिया ओमफ्राय ओइयाव दोङो मेंबाय हाब्रु गोजा जाबाय सेन्देला थिया जायो नायनो हागोन दे नै ब्रे हाबखागोन आंनि लंपेन्ट अबस्था गैयि जाखागोन लोंनो फैयाखै बे खानाया र' धनस्रि खाथियाव नायनोबा नों दायो र' नों मानो थांदो न' नों नायनो होननायखाय मबाइलाव बारा सिनाया खानायनि आरो सेन्देलनि अबस्था ओमफ्राय पाइलटखौबो खिथाहर हाब्रु गोजा थि मारै गानबोगोन नोंखौलाय गानला दा इखौ डाइरेक्ट थांखागोन ना गारिजों पाइलट थाखाबाय नामा आंनिनो आथिं खिथि ओमफ्राय नै पाइलट नों सेन्देला बाल गार' मारलै बिराद मुगैलै फेनसेयाव बायनाया मास मोननैबो जायाखै 200 होना बायदोंमोन बेखौनो मास मोननैबो जायाखै मायाव बायदोंमोन फेनसेयाव बायनाया सेन्देलनि अबस्था सिलाय मडेलानो सिलायनाय गोजा अपारेसनसो ओमफ्राय हाबनांबाय खालायनोसै जों थांनाय खिनिया ओमफ्राय जि रियासलाव थांसै रियासलाव जों थांगासिनो दा रियासलाव थांखानोसै जि गोदोरखायनो माबाया बेयो जलायनाय जि मोजां जाखाबाय सायाव माबानि मायाव औवाया नङा बिगुरा माबाया नै जों रियासल खालामनाय फिला ओइ नै जना दङ इयाव लामाया खिनिया नैयावनो रियासल लायो जोङो ओमफ्राय रुं गांग्रां मुथिंबा लाबोबायहाय जोङो पाइलटआ सेन्देलानो नै सफैबाय जोंहा मोजां नुगोन बाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय